खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनै 15 आगस्ट एबा भारतारि उदांस्रि सान, नाथाय बे उदांस्रि साननि सानसे सिगांनो दिल्लीयाव खमैबो मोन 7था ओनसोलाव बमा बेफ्रुहोनायनि हुमखि होदों सिनायनो हायै दुथां सुबुंफोरा। खौरां मोननाय बादिब्ला दिल्लीनि गोजौ बिजिरसालिजों लोगोसे इन्दिरा गान्धी नेशनेल एयारपर्टनि मोनथाम टार्मिनेल, जामनगर हाउस, सान्डेवालान बिल्डिं आरो गुबुन गुबुन ओनसोलफ्राव बे बमा होनायनि हुमखिखौ मोननाय जादों। सुलुंनि गेजेरजों मिथिहोनाय बादिब्ला मोनसे सिनायनो हायै इमेलनि जोहै बे हुमखिखौ मोननाय जादों होननानै फोसावदों। बे हुमखिखौ मोननाय लोगो लोगोनो जाहाथे जेबो खैफोद जाया बेखौ नोजोर बोनानै दिल्लीनि पुलिस वान, बमा स्क्वाड आरो गोबां रैखाथि हान्जानि दोलोखौ हुमखि होजानाय ओनसोलाव नायबिजिरनो थाखाय दैथायहरनाय जादों। नाथाय नायबिजिरदोंब्लाबो जेबो रोखोमनि सन्देह खालामजाथाव मुवा बेसादखौ दासिम बोखांनो हानाय जायाखै होननानै खौरां मोननाय जादों। गुवाहाटी नोगोरमायाव गुबुन रायजोनिफ्राय आसामाव आयेन बेरेखा फालांगि खालामफैनाय सासे ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो हादों। पुलिसआ बे हमजानाय सुबुंनिफ्राय सिग्रोमनानै खमैबो गासै बेगआव सोनानै लाबोनाय 80 कौटि रांनि हेरेनफोरखौ बोखांनो हादों आरो गंसे 26BH2579G नम्बरनि साखा खब्रै गारिखौबो हमनो हादों। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बे हमजानाय सुबुंखौ पान्जाबनि हरदीप सिंह होननानै सिनायथि होदों। बावैसो सान सिगां कक्राझारनि पाटगावआव सिन्डिकेट सोलिदों आरो ब्रयलार गारिनिफ्राय रां खांनानै रायजो-राजाफोरजों हमजादों होननानै आराव जानायखौ लानानै फिन बेनि सायाव खेंफोरथि होफिनदों जाथायजों मोगा-मोगि जानांनाय राजा मुंनि सुबुङा। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला रफिक इस्लाम मुंनि सासे सुबुङा गावनि लोगो राजाजों लोगोसे गारि बुकिं खालामनो थाखायसो बङाइगावआव थांदोंमोन आरो बङाइगावनिफ्राय फैफिननाय समाव लामायाव पाटगावआव बिसोरनि गारिया मोनसे ब्रयलार गारि लाबोनायजों हुथ्रोदलायदोंमोन, जायनि जाहोनाव राजानि गारिया खहा जादों आरो बे खहानि थाखायनो 15,000 रां बिदोंमोन आरो बेखौ लानानैनो माखासे सुबुंफ्रा फाव फान्दायनानै ब्रयलार गारियाव फैसा दाबिदों होननानै बदनाम खालामदों होननानै गोख्रों अजद दैखांदों राजाया। बेनि अनगायैबो ब्रयलार गारिनि सिन्डिकेट आरो रकि मुंनि सुबुंखौनो सिनाया होननानै रोखायै खेंफोरथि होबावदों राजा मुंनि सुबुङा। अरुणाचलाव फिन आरोबाव गुलि गावलायनाय जाथाय। अरुणाचल प्रदेशनि सांलां जिल्लायाव आसाम राइफल्स आरो उदखारिफोरनि गेजेराव गिख्रंथावै गुलि गावलायनाय जाथाय जादों। मैयानि फुंबिलिनि 3:15 रिंगासो समाव जादों बे गुलि गावनाय जाथाया। मख'नो गोनांदि बे गुलि गावनाय जाथायाव आल्फा आई आरो NSCN-KYA नि आखाइ दं होननानै सन्देह खालामनाय जादों। नाथाय बे गुलि गावनाय जाथाया गिख्रंथावै मोगा-मोगि गावलायनाय जादोंब्लाबो रावबो रैखाथि हान्जानि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। BTC सोरखारनिफ्राय थाबैनो HS आरो मेट्रिक आनजादाव जायफोर फरायसाफ्रा टप 10 मासि आवग्रिनो हादों आरो जायखिजाया बिमा रावाव टपार जानो हानाय फरायसाफोरनो BTC सोरखारनिफ्राय 3 लाख आरो 5 लाख रांखौ BTC सोरखारा होसिगोन होननानै फोसावदों BPF लाइमोन गांखंनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा। बेनि अनगायैबो मैयानि सानाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारीनि बिथोनजों लाइमोन BPFनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म, कास्टम बसुमतारी बिथांमोननि मोनसे हान्जाया गहपुर हालामनि 2 नं जामुगुरि गामिनि सबिता बसुमतारीनि फिसाजो उदांस्रि रानी बसुमतारीनो खड़गपुर IIT आव फरायहैनो थाखाय 5 लाख रां अनसुंथाइ होनायखौ नुनो मोननाय जादों बिथांमोनखौ। मणिपुरनि इम्फालाव गोबां बिबांनि हाथियारफोरजों लोगोसे बारुद आरो गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ बोखांनो हादों। रैखाथि हान्जाफोरनि नाजानायाव बोखांनो हानाय जादों बे हाथियारफोरजों लोगोसे गोबां मुवा बेसादफोरखौ। सानजा जिल्लानि पोरोमपार पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय आव15 आव बोखांनो हादों बे हाथियारफोरखौ। बोखांनो हानाय बेसादफोरनि गेजेराव गंसे मेगजिनजों लोगोसे गंसे 32 पिस्टल, 12 बोरनि डाबल बेरेल सिलाइ, 13 बोरनि सिंगल बेरेल गान, गंसे मेगजिन आरो स्कोपजों लोगोसे गंसे 22 राइफल आरो मेगजिन गोनां गंनै 9mm पिस्टलफोरखौबो बोखांनो हानाय जादों। उदालगुरिनि टंलायाव थाखो 4 नि सासे फरायसाखौ आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि दायाव फोरोंगिरिखौ एरेस्ट खालामबाय। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लानि टंलानि गंसे गुदि फरायसालिनि 4 थाखोनि उन्दै हिन्जावसाखौ सासे फोरोंगिरिया आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद। जायगानि सुबुंफोरा दायनिगिरि फोरोंगिरिखौ हमनानै खोमा खेबहोनानै साजा होनायजों लोगोसे पुलिसखौ उननि समाव खौरां हरनानै पुलिसनो गथायनानै होदों बे दुथां फोरोंगिरिखौ। बेनि अनगायैबो बे दुथां आखुनि फोरोंगिरिखौ आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों जायगानि सुबुंफोरा। दिनै 15 आगस्ट एबा दिनै भारतारि उदांस्रि साननि गोथार फिरफिलाखौ कक्राझाराव BTCनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा बिरहोगोन आरो बरपेटायाव मन्त्रि चरण बर'आ बिरहोगोन। काजलगावआव BTCनि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारी, मुसलपुराव EM आगुस्टुस टिका, तामुलपुराव EM महेश्वर बसुमतारी, उदालगुरियाव रिहन दैमारी, गसाइगावआव मृत्युन्जय नार्जारी, पर्बतझारायाव EM मनमोन ब्रह्म, बिजनीआव मावफुं सोद्रोमा धीराज बरगयारी, सालबारियाव EM आक्तारा बेगम, भेरगावआव मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारी बिथांमोना दिनै गोथार फिरफिलाखौ बिरहोगोन।
चिरांनि खुंग्रिं लावफानि सारा गामिनि राम ब्रह्म 24 बोसोर बैसोनि सासे सुबुङा थांनाय 10 साननिफ्रायनो गोमानानै दङ। नखरनि सुबुंफ्रा बबेयाव थांदों मा खालामहैदों बेनि जेबो उदिस मोननाय जायाखै। बेखायनो सोरबाफोर नुयोब्ला बे सावगारियाव नुनाय सुबुंखौ 8135994663 नङाब्ला 8471977208 बे नम्बरनि गेजेरजों खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। सोद्रोमा हिसाबै आं बेखौल' खावलायगोन बा बेखौल' बुंनो सानदों। जों बेवहाय सोरबा पार्टी बा सोरबा माबाजों जोंहा जेबो दुश्मनबो गैया, जों सोरखौबा दायबो होआखै। जों बयहा बे जोंनि एसोसिएसनाव गोबां जेनेबा पार्टी खालामग्राबो थायो दङ। बेवहाय जोंहा सोरखौबा जों सोंलायनायबो गैया, जों गाज्रि मोनलायनायबो गैया आरो जों सोरबा दाख्लैनि जाथायावबो जों पार्टीखौ जोङो सोंखारियाखैबो, जों ब्लेमबो होआखै। दा बेवहाय पार्टीनि खोथा लाबोबाय थानायखौसो जों फार्मालिजेसन हिसाबै जों दुखु मोननाय फोरमायदों। बेवहाय गोबां मिडियाफोराबो जेनेबा माखासे पार्टीफोरनि आइटिसिएलफ्राबो बेफोरबायदि बांद्राय दामनो नाङा। जों बेवहाय जों बुंखायाखैनो, बै जाय सानै मानसि फैदोंमोन बिसोरसो गावखौ बासायनो थाखाय बुंदों जानांगौ। बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया, बिसोर बेयाव जोंहा जेबो आखाइ गैया होनना थांखादों बिसोरो। बिदिखा आरो बिसोर बिदि बुंलांखादों, जों बिसोरखौ आरो दुसियाखैबो जेबो, जों खारबाय। दा बेवहाय आं बेखौल' बुंनो खावलायदों जाहाथे जों दा दाउ फिनानै सोलिगासिनो दं, दा न'खर संसार सोलियो, बेजोंनो जा एसे मोनो बेजोंनो। बेवहाय जोंखौ सरकार हिसाबै लकेल सरकार बेवहाय जोंखौहाय मदद होनांगोन। जेबो बिदि लामा सामा गारि हमथानाय, सोरखौबा सिगिनाय बिदि जानो मोना। इयुनाव जों मोजाङैनो मोजां जों दाउ फिनानैनो सोलिलांनो हानाय जोंखौ चान्सखौ होनांगोन, मदद खालामनांगोन आरो लकेल प्रसासन गासिबो थाना बिसोर जोंखौ हेल्प होगोन होननानै सिगांनिफ्रायनो बुंखादों।